नैबे फट'खौनो सोंहरगासिनो दहायथ' मा मोनानिफ्रायनो सोंहरगासिनो आंनाव उफुद्रुगनो माबायदि दुगैमारदों ओंखायनो आंबो स्टेटासाव हलिउडलै होननानै दोनना होदां र' जिखुनु जाया बेखौ बुंनो थांगासिनो दङ दायो खोथाया जाहैबाय जोंथ' प्लानिं लादों नालाय डियार नाब्ला सारखौ नायनो ओमफ्राय बेयावनो फैनायाव दख'ना दखान जोंहा मानगोनां पारुल बरालि मेमनि गोदानै दिहुनजानाय दायो मान्दार प्रडाक्सन गोबाङा नुबाय गोबाङा नुवाखैदां सोब जायगायावनो दा एभेलेबल गैया नालाय ओमफ्रायहाय खायसे फोरमायहरनाय बायदियैनो रङियाखिनियावहाय जोंहा अपेनिं जाबाय बाव मोनगोन साननानै सासे आदा दंफायो आंजों नोंथांमोना सिनायखायो बे आदानि वाइफनो बा बाजैनो है लांफानोसै गांसे खमावबो मोनगोनदां हलसेल जुदि जोंहा शिब सारनि वाइफनिनो प्रडाक्सनबालाय आरो डिजाइनखौबो एसे मोजां नुदों गोबां नुवाखैदां डिजाइनखौ नोंथांमोना नुवाखैबा दाख्लै आं मोनसे भिडिअ लादोंमोन माबानि मा नाममोनलाय बे आब'आ काजलगावनि दखाना बे आब'नि दखानाव मोनसेल' पिस दङमोन बेखौ नायनो हागोन नोंथांमोना जायफोरनो नांगौ मोजांथार आरोना डिजाइना बेखौ मोनगोनदां होननानै हाबबो नेरबाय दा रङियाखिनियाव जोंना पावारा जोबफैयो नामाथाय आं मेपखौ नायफ्लाङाखै दे रायजोफोर तामुलपुराव एसेल' हाबो नामा जोंना रङिया फुजासो जादोंना मादों ओरैबायदि ट्राफिक सासे बोराया ओरैबायदि लेभेलबाव दखाननि बोराय जोंखौसो लेभेल होनबावबाय गारि सोनायनि जोंहा फासयनो ओरैबोला जाबाय मानो सोखाव फैनांगौ नोंसोर जाबाय आरे फैयैसो मोखाङावसो न' एन्ट्रि नुफैबायबा जोंथ' फैखागोन मिथियोयालाय ओंखायनो बे आदायाबो होनबाय जों नोंखौ सनमान होआमोनबा नोंजों गुद्दा गुद्दि उल्था उल्थि जागौमोन जों नोंखौ सनमान होयो ओंखायनोसो जोङो मानिनानै फासयफिननोसै दे बोराया ओमफ्राय सिरि थाबाय एसे लाजिबायदां थ' जियानो हक गोबाङा गोबां बुंनो हागौ जोंहा सोरबा हाग्रामेन खुलि सोरबा प्रमद बर' सारानो बा बिनि वाइफआनो खुलि जिखि खुलिया बर'फोरनि लिडारफ्रानो डेभेलप जादोंबा जोंहा बाव गोजोननायसो थानांगौ जे जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावबो जे लिडारफ्रा बिदि खालामदों सोरबा हाग्रामाया खाम जथा सिफुं बाथौ खेराइ रेजर्ट बा सोरबा प्रमद साराबो माबा मोनसे बिदिनो दख'ना इन्डास्ट्रियानो होन मायानो खालामथों नामा बेनोल' जोंहा मुलाम्फा जाबानो जाबाय एसे खमफ्रावनो मोनोबा मोजां जागोन मोजां प्रडाक्सन दा नैबे प्रडाक्सनखौ मोजां जागोन साननानै खमावनो मोनगोनबालाय होननानै लांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दा जोङो ओरै बायहाथा जानानै गिदिंलांसिदां ओरै फैबाय थांगासिनो थाङै दिनै रेस्ट लागोन रेस्ट माने बेलासिनानै फैखाबाय नालाय ओमफ्राय गाबोन मोनसे जायगायाव प्रग्राम दङ आंहा एसे बे प्रग्रामा मा नोंथांमोनजों निस्सय शेयार खालामनो नाजागोन आं दिनै नांगौ बायदि खौरांबो फोसावनो हायासै आथुर बाथुर जाबाय बिनि उनावसो जोङो डियार नाब्ला सारखौहाय लोगो हमनो थांगोन आरोना जिखुनुआनो जाया नैबे जायफ्रा कमेन्ट सोंहरबाय थादों जोंहालाय बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया दै जोंहा मानगोनां आब'आबो बैयो मानो होनब्ला जोंनि बर'निनो फावखुंग्रि बयबो फल' खालामो माबा मोनसे फिसा नुयोब्ला बयबो सोंखायो माबायदि मा जादों बियो बेफोरबायदि टाइप बेफोरखौ बारा कनफिउस जानांगौ गैया बे ओरै खोबथेनायल' जानांगौ सोरबा माने बे ड्रेसजोंसो मालाय सुइमिं पुलाव बयबो दुगैखायोना नोंबाबो आंबाबो दाबायदियाव दुगैनो मोनबा दुगैगोन नैबेनिसो नैबे फट' जानांगौ ओमफ्राय आंनाव माने नेगेटिभ साननानै जायफ्रा सोंहरगासिनो दंमोन मैया मोनानिफ्रायनो आंथ' मा हलिउड बलिउडआवनो बिदिबा जोंनाबो बड'उड जागोन मोनसे समाव बिदि साननानै आं बुंदों आरोना जिखुनुआनो जाया जों थांबाय थानि लासैब्लाबो लाइट्स अफ खालामसै आं थेंक इउ भेरि माच लोगो मोनगोन माने ओरैबायदि जादों बे बोराया मा होननांगौ जों गारिखौ सोसनबाय नालाय सोसननायाव मा होनांगौ बोराया गारिखौ माबा फैबाय ओमफ्राय जोंबो बेक खालामगासिनो माबा माबि हारसिं नांला बुंसा बुंलांलाबायबाय बुंलांनानै लास्टाव मा होनो दादाग्रि गुरियासो दादाग्रि गुरियासो होनबाय नालाय आं मालाय माथो होनबावनो दा मानसिया सिनियर मानसि जाहैबाय एसे बोराय बैसोनि ओमफ्राय बेखौ बुंबाय आङो दादा देख আমি দাদাগিরি করা নাই যদি আমি দাদাগিরি করিলে হইতেন আমি আপনার কথা শুনি আমি ব্যাক নকরিলে হইতেন আপনি নিজে
ডাইৰেক্টলি হেৰি কৰি পেলাই আপুনি নিজে লাষ্টত কৈ আছে আপুনি নিজে বেক কৰিব কৈছে আমি বেক কৰিছো আপুনি যা ক'ব ইচ্ছা কৈছে আপুনি কৈ আছে হেনতেও আপুনি যে লাষ্টত ক'লে সেইটো কথাটো আপুনি কি কয় দাদাগিৰি কৰি আছে আমি কিন্তু দাদাগিৰি কৰা নাই আপোনাৰ বয়কটো মানি পেলাই আমি আপোনাৰ কথাটো শুনিছো সেইটো কাৰণে আমি বেক কৰি আছো গাড়ীটো লেকিন আপুনি সেইটো কথাটো ক'ব নালাগিছিল बेबायदि होननानै बुंनांगौ बाध्यता जादों आरोना खिन्थु आं बुङाखै माने जेबोखौनो बुङाखैमोन जाखिनि गाव बुंदों बेखिनिखौ जों मानिदों गाव बेक खालामदों गारिखौ बेजों गारिया सोजाया नोंसोर बेक खालामनांगौ खिन्थु बोराया माने अभारद्राय माने मा होननांगौ बेखौ आं बुंला आरो दे जासिगोन थ' बेबायदि आरोना जोंनि जायगायावनो माने जोंनि खुंथाय गोहोआव थानायावनो जोंखौ बिदि खालामोबा एसे जोंहाबो दुखु मोननाय लाजिनाय थायो नालाय जायखियानो जाया बर' जायगा खाथियावनो नांजाबनायानो होनदोंना तामुलपुराव एसे हाबबावसोदां रङियायावनो एफा दन देखायलाबायनाय फाग्लासो एसे नाङो आरो जोंहाबो बर' हिसाबै बेबायदि खिथाफिनबाय आदाया मोजाङैनो